फुथुलानजोबना मारै जाखो बेलाय? फुथुला। गासिबो सिजों बानायनाय फुथुला। मोजां। बानायनाय औवानि रोदा गिसिब गासिबो बेफोरनि बड'लेण्डनि मेप नायदो रायजोफोर बेयो जाहैबाय बड'लेण्डनि मेप बेवहाय दङ क'क्राझार चिरां बाक्सा आरो उदालगुरि नैबे जाहैबाय एम्फौ फिनायनि बिदैयाव माथो ডিম Iyan pura ay mana na? Picup tu kau nak kisah? Dia kita apa kau buat ni dah? Kau tak kisah picup? Berapa? मिसिनानो बेबादि समान जाखायो आखाइनि सायावसो गिदिर फिसाथ' जाया बेयो ना डाइरेक्ट जायो मा मेसिननि नुयो बैना मेसिननि बेना आलदासो नैबे जाहैबाय पेट्रल दिहुनग्रा इन्जिन जाहैबाय बबे बबेनिफ्राय मारै जायो नायदो बेसे बेसे मादै बियो 3,500 जरा राइडिंनि
स्पेसियल नैबे सलारनि जाहैबाय प्लास्टिक जाहैबाय प्लेन्टेसन बिफां लाइफांनि मा बिफां दङ नायदो खान्थाल बिफांनि बियो गासिनो बिफां फुलिजोब मा बिफां जाखो माने दामबो लिरनाय दंखायो दामबो लिरनाय दं एक्जिबिशन हल सिं